खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिखा नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। एबसुआ दिनै आसामनि मोनफ्रोम जिल्ला बेंगिरिनि गाहाय मावख'नि लांगोनायाव सोमावसारदों। दिमा हासावआव हा गिसिखानानै सानै सुबुंनि जिउ खहा आरो गोबांसा जखम। फाइकाननि एभेक्सन थावनियाव पुलिस आरो एभेक्सन खालामजाग्राफोरनि गेजेराव दाङाबाजि। पुलिसनि गुलियाव सासे सुबुंनि जिउ खहा आरो गोबांसा जखम। क'क्राझाराव इउपिपिएल दोलोनि मेल। गुवाहाटीनिफ्राय नकल एपल इलेक्ट्रनिक्स दिहुनथाइफोर जब्द खालामदों पुलिसआ। हारियाना सोरखारा फरिदाबादाव 8,000 न'फोरखौ सिफायनो थाखाय 9 साननि थाखाय एभेक्सन नटिस फोसावदों। एनआइएआ दिसपुर लास्ट गेटआव आइइडि बेफ्रुनायनि सायाव नायबिजिरनानै सानै सुबुंखौ खादों। फाइकन दाङाबाजिनि उनाव आमसु आरो एआइइउडिएफआ जाथायसालियाव थांनानै सोरखारखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै आसाम नाङैनो आसामनि मोनफ्रोमबो जिल्ला बेंगिरिनि गाहाय मावख'नि लांगोनायाव आसाम जुडिसियेल सार्भिस आनजादनि सिलेबास आरो जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट आनजादनि एडभार्टाइज बिलाइखौ सावदों। मख'नो गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय गोलाव बोसोरनिफ्रायनो आसाम जुडिसियेल सार्भिसनि आनजादाव पेपार 50 नम्बर सोसननाय आरो जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट आनजादाव बर' रावनिफ्राय पेपार 20 नम्बर सोसननाय दाबिफोरखौ लानानै दाबि दैखांबोदोंमोन। बेबायदिनो बावैसो सान सिगांसो थांनाय 14 जुलाइ खालाराव दुलाराय बर' फरायसा आफादा मख'नाय दाबिफोरखौ लानानै क'क्राझार जिल्ला बेंगिरि मासान्दा मेगदालिन पार्टीनि गेजेरजों गुवाहाटी हाइ कर्टनि रेजिस्ट्रार आरो गुवाहाटी हाइ कर्टनि चिफ जास्टिसनिसिम गोसोखां बिलाइबो दैथायहरनाय जादोंमोन। दिमा हासावआव गिख्रंथाव हा गिसिखानाय जाथाय। हाइवे कन्स्ट्राक्शन साइटआव जानाय बे हा गिसिखानाय जाथायाव सानै सुबुङा जिउ गोमानायजों लोगोसेनो गोबांसाया गोब्राब जखम जायो। दिमा हासावनि हांग्रुम रडनि हाइवे कन्स्ट्राक्शन साइटआव दिनै फुंनि 11 रिंगायाव जादों बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया। हा गिसिखानायाव जिउ गोमानाय सानै सुबुंखौ लखिमपुरनि काकय राजगढ़ 2 नं गामिनि फेरन टिगा 38 बोसोर आरो हांग्रुम गामिनि गुवाजेंगाम्बे रियामे 65 बोसोर होननानै सिनायथिदों। जिउ गोमानाय सानैबो सुबुङा कन्स्ट्राक्शन साइटनि लेबारमोन। बबेखानि बे हा गिसिखानायाव इनटिंगल रियामे 40 बोसोर आरो पावरांटिंटवेबे रियामे 60 बोसोर मुंनि सानै लेबारा गोब्राब जोखोम जायो आरो बिसोरखौ हाफ्लं सिभिल हस्पिटालाव एडमिट खालामनाय जादों। रिपर्ट बायदिब्ला बे गिख्रंथाव हा गिसिखानाय जाथायनि उनाव रेस्किउ अपारेशन खालामनाया सोलिगासिनो दङ। मानोना गुबुन 10 सुबुङा हा सिङाव फबसिन जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। बे गिख्रंथाव हा गिसिखानाय जाथायाव गंब्रै न'फोरजों लोगोसे गंबा गलाफोरा थेर बेथेर जायो। गवालपारा जिल्लानि फाइकानाव दुंहाव थासारि। पुलिसनि गुलियाव एभेक्सन खालामजानाय सासे सुबुंनि जिउ खहा आरो गोबांसानि जखम। कृष्णाइनि बेदबारि आसुदुबियाव जादों बे गिख्रंथाव जाथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला गवालपारा जिल्लानि कृष्णाइनि फाइकान रैखाथि होजानाय हाग्रा ओनसोलाव पुलिस आरो एभेक्सन खालामजानाय रायजोफोरनि गेजेराव दाङाबाजि जायो। रायजोफोरा आखाइ आखाइ जं लावथि लानानै पुलिसनि सायाव गाग्लोबनो नाजायो आरो अन्थाइ खुबैनानै सोरखारि हाबाखौ होबथानो नाजायो। होखारजानाय रायजोफोरनि अन्थाइ खुबैनायाव गोबांसा पुलिस जवान आरो हाग्रा बिफाननि मावफारियाफोराबो जखम जानायनि खौरां मोननो हादों। जाउनाव पुलिस बिफाना लाथिख'आव गुलि गावनो गोनां जायो। नाथाय पुलिस आरो खुद्रिनाय रायजोफोरनि गेजेराव जानाय बे दाङाबाजियाव एबा पुलिसनि गुलियाव सासे सुबुङा जिउ गोमानायजों लोगोसेनो माखासे सुबुङा जखम जानायनि खौरां मोनदों।
बबेखानि पुलिसनि गुलियाव जिउ गोमानाय सुबुंखौ 20 बोसोर बैसोनि साखुवार हुसेन होननानै सिनायथिनो हादों। बेनि अनगायैबो पुलिसनि गुलि नांजानानै जखम जानाय आमिर हामजा आरो कुतुबुद्दीन शेख मुंनि सुबुंखौबो गोब्राब हालोदाव जिएमसीएचआव दैथायहरनाय जायो। रिपर्ट बायदिब्ला बे समाव सा-8 एभेक्सन खालामजानाय सुबुंखौ देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो थानाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय 12 जुलाइ खालि फाइखाननि रैखाथि होजानाय हाग्रा ओनसोलाव आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरखौ एभेक्सन खालामनाय जादोंमोन। नाथाय एभेक्सन खालामनायनि उनावनो माखासे सुबुंफोरा फिसा फिसा ट्रिपाल सोंनानै थाफिननो लादोंमोन। जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव क'क्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय मोन 12 बियाबखौ इउपिपिएल दोलोआ दखल खालामनायनि थांखियै जागायदों मिशन क'क्राझार। मख'नो गोनांदि 2020 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआ क'क्राझार जिल्लायाव मोनसेल' मासि देरहानो हादोंमोन। बेनिखायनो देग्लायनि बिसायख'थियाव जिल्लानि मोन 12 बियाबखौबो देरहानायनि थांखियै मिशन क'क्राझारनि बाहागो महरै 1 नं परबतजरा बियाबनि काजोगावआव मोन 10 प्राइमारि कमिटिफोरखौ लानानै मेल खुंनाय जायो। बे मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआ आरो जर'खा आलासि महरै बाहागो लायो एमएलए लरेन्स इस्लारि, जिरन बसुमतारी आरो एमएलए रेवरेवा नार्जिनारिजों लोगोसेनो पार्टीनि गोबांसा दैदेनगिरिफ्रा। पानबाजार पुलिसा बुधबार खालि गुवाहाटीनि बेसेन गोसा मबाइल एक्सेसरिज बाजाराव नकल इलेक्ट्रनिक्स दिहुनथाइफोरनि बेरेखायै अपारेशन खालामनायाव गोबां बिबांनि नकल एप्पल ब्रेन्डनि दिहुनथाइफोर जब्द खालामदों। मिथिनो हानाय बायदिब्ला स्रोद सुलुंनिफ्राय मिथिनाय खौरांनि सायाव बिथा खालामनानै पुलिसनि मोनसे हानजाया गोबां अजद गोनां लकी टकिया मबाइल मार्केट ओनसोलाव थानाय गोबां दखानफोराव सिग्रोमदोंमोन। अपारेशन खालामनाय समाव मावख'गिरिफ्रा एप्पल ट्रेडमार्क गोनां नकल आइफन, चार्जार, USB केबल आरो हेडफनजों लोगोसे नकल एप्पल दिहुनथाइफोरनि मोनसे गिदिर स्टकखौ जब्द खालामदोंमोन। बेफोर बेसादफोरखौ पुलिसा आसाम मबाइल एक्सेसरिज, एनके किं मुम्बाइ आरो श्री रामदेव मबाइल बायदि मोनब्रै फालांगियारि फसंथानफोराव जब्द खालामनो हादों। बबेखानि गुवाहाटी प्रिमियाम स्मार्टफन आरो एक्सेसरिजफोरनि गोनांथिया लासैनो लकटकिया बायदि ओनसोलाव नकल दिहुनथाइफोरा बांलांनायखौ बिथा खालामनानै सिग्रोमदोंमोन। दासान्दि पुलिसा स्ट'र बिगोमाफोरनि बेरेखायै आयेनारि राहा लानाय जागोन आरो उनाव बिसोरखौ खानाय जागोन होननानै मिथिहोदों। रायजोनाङैनो गनायथि गैयै दाथायफोरखौ बोखारनो नाजानानै हारियाना सोरखारा फरिदाबाद एनआईटीनि नेहुरी कलनीआव न'फोरखौ सिफायनो थिरांथा लादों आरो फ्राय 8,000 नखरफोरनो होखारनायनि नटिस दैथायहरदों। बे होखारनाय नटिसआ गोबाव समनिफ्रायनो थाबोनाय थागिरिफोरनि गेजेराव गोनांथार जिंगा सोमजिहोदों। तहसिलदार बिजय सिंहआ नटिस हरदों, जायनि जाहोनाव थागिरिफ्रा सोंदोंमोन दि बिसोरो आश्रय गैयाजासे बबेयाव थांगोन। हारियाना सोरखारनि रिहेबिलिटेशन बिफाना थागिरिफोरखौ गोजौ फ्लाइअभार लुनायनि लामा बानायनो थाखाय थाबैनो गावसोरनि न'फोरखौ खालि खालामनो बिथोन होदों। बिथांमोना सांग्रांथि होदोंमोन दि फालिनायाव फेलें जानायनि फिथाय महरै नारसिननानै होखारनाय आरो न'फोरखौ सिफायनाय जानो हागौ। दाबि खालामो दि 60 एकड़ हायाव आयेन बेरेखा दखल खालामनाय जादों। मिडियाजों रायज्लायनायाव नेहुरू कलनीनि थागिरिफ्रा गावसोरनि दाबिफोरखौ फोरमान खालामनो थाखाय गावसोरनि रेसिडेन्सियेल फोरमानलाइ, आधार कार्ड आरो न'नि खाजोनानि रसिदफोरखौ दिन्थिदोंमोन। सोरखारनि बायदिब्ला फ्राय 8,000 फिसा आरो गिदिर न'फोरा सिफायजागोन आरो बेखौ 9 साननि गेजेराव एभेक्सन खालामजोबनाय जागोन। 2024 मायथाइनि उदांस्रि सानाव आसामनि गोबां जायगाजों लोगोसेनो गुवाहाटी नोगोरमानि दिसपुर लास्ट गेटआव आईडी बेफ्रुनायनि सायाव नायबिजिरनानै भार्गव गगৈ आरो सुमु गगৈ मुंनि सानैखौ एनआईआ खादों। खर'सा आसामनि डिब्रुगड़ जिल्लानि थागिबि सानैबो लाइमोना आलफा उदांनि सोद्रोमा होननानै दाबि खालामदों एनआईआ।
एनआईनि बायदिब्ला बिसोरो भारतनि जारगोराथि रैखाथि आरो जथायखौ सिफायनायनि थांखिजों गाग्लोबनायखौ मावफुंनो थाखाय आल्फा उदांजों थोंजों बिफाव लादोंमोन। गवालपारा जिल्लानि फाइखानाव एवेक्शन खालामजानाय रायजोफोर आरो पुलिसनि गेजेराव दिनै दाङाबाजि जानायनि उनाव जाथाय जानाय थावनियाव थांनानै खौरां लाहैदों अल आसाम माइनरिटी स्टुडेन्ट्स इउनियन आरो अल इन्डिया डेम'क्रेटिक इउनाइटेड फ्रन्ट सुंद'यै EIUDFआ। मख'नो गोनांदि दिनै फाइखाननि रैखाथि होजानाय हाग्रा ओनसोलाव एवेक्शन खालामनो थांनाय हानजानि सायाव रायजोफ्रा अन्थाइ खुबैनायनि अनगायैबो लावथि आरो जं लानानै होसोनायनि उनाव पुलिसा गुलि गावनाय जाथायाव सासे लाइमोना जिउ गोमादों। बेनि अनगायैबो माखासे सुबुंफोरा गोब्राब जखम जादों। बे खौरांखौ मोननायनि उनावनो माइनरिटी फरायसा आफाद आरो EIUDFआ जाथायसालियाव थांनानै खौरां लाहैयो आरो दिनैनि जाथायनि थाखाय हाग्रा बिफान आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सरकारखौ दाय होयो। बबेखानि जगदीश बर्मन मुंनि सासे फरेस्ट अफिसारा गोलाव समनिफ्रायनो होखारजानाय रायजोफोरनि खाथियाव थांनानै गावथारनो सिगिसग' खालामहैदोंमोन। बे हुमखिनि उनावनो दिनै पुलिसा सासे दाय गैयै लाइमोनखौ गावथारदों होननानै बुंदों EIUDFनि दैदेनगिरिया। सोरखारा हिटलारनि बायदि सासन खालामनानै मुसलमान सुबुंखौ सायख' एवेक्शन खालामदों आरो जगदीश बर्मनखौ थाबैनो एरेस्ट खालामनांगौ होननानैबो EIUDFनि दैदेनगिरिया दाबि खालामदों। मख'नो गोनांदि 19-20 बोसोर बैसोनि लाइमोन साखवार हुसैनखौ एवेक्शन खालामनाय थावनियाव पुलिसा गावथारनायनि फिथाइया गिख्रंथाव जागोन होननानैबो हुमखि होयो EIUDFनि दैदेनगिरिया। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।